हेलो एवरीवन नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बरायबाय नै जोङो दिनै खावब्लायाव फैलायबाय फुजानि ड्रेस लांफैदों आरो जोङो बिस्थिबार हाथाय जायो नालाय बेवहाय माने मोजां ड्रेस ओंखारो नालाय ओंखायनो जोङो ड्रेस लांफैबाय फुजानि ओमफ्राय जोङो दायो थांगासिनो धुपजुलि होननायाव आरो जोंहानि जेराव न' गुबै माने न' गाहाय बेवहाय जों दायो थांगासिनो हांसो बेदर जायोनो मा होनो हांसो लायनो थांगासिनो जोङो दायो जोंहा जेराव आवगायो थायोमोन ना बेवहाय माने जा बयबो ज' ग्रोम थायोमोन आरो फेमिलि ओमफ्राय दासो एकदमबारे गावस्रालायजोब्बाय माने आवगाय बिराद मोजां नाङोमोन आरो ज'नो ओमफ्राय दायो मालाय सब बेलेग गावस्राजोब्बाय जोंहाबो बेलेग गावस्राबाय होमबाबो जोंहानि न'आ दङ आरो बेलेग मानसि दोनो आरो बेवहाय न' दंखायो नालाय आङो बिराद बोसोरनि उनावसो बे जोंहानि गामियाव फैबाय आरो ओमफ्राय नैबे जोंहा दादिलाहानि न' माने रिलेटिभ जायो आरो जोंहानि ओमफ्राय बे गामियाव फैबाथाय आवगायनि खोथाफोरखौ गोसोखांनानै गोसोखौ बिराद बोरैबा मोनो आरोना आङो ओमफ्राय नैबे जोंहानि माइ गोजा आरो एकदम गोलावसिमखा जोंहानि माइआ मा होनो आवगायो ज' थानाय ग्रोम थानायफोरखौ बिराद गोसोखाङो आरो आंथ' न'आव बारा थानो मोनखायाखै नालाय आं जोंहानि आबै लाहानाव थानासो देरनाय नालाय नैबे जोंहानि आमाइ गेदेर लाहानि न' आरो बयनिख्रुइबो जोंहानि आमाइ गेदेरसिना बेनो आरो बेलासिनि मोसौ होना लागासिनो दं मालाय न'आव नैबेबो जोंहानि हा आरो जोंहानि दादि थायोमोन बेयाव आवगाय जोंहानि बाबानि फंबाय ओमफ्राय दायो बेलेगाव थाहैबाय आरो ओमफ्राय नैबे न' नुनाया बेयो जोंहानि आइनि बिदा आरो मा होनो जोंहानि आमाइ सेकेन्ड आरो बियो ओमफ्राय नै जोंहानि न'आ मोनबाय जोंहानि न'आ आवगाय बिदि नङामोन दे माने गोदानसो लुफिनदों माने ओरैबो न' गोजामोन आरो जोंहाना ओमफ्राय नैबे गंसेल'सै दायो बेलेग गोदान लुनासो दोनदों आरो बे न'खौ बे मालायसो बेयो जोंहानि फख्रि ना दङ बेयाव गिदिर जाना दङ दांलै नाया जोंहानि माइ गायनायाव अबेया आं सिनायबावानो बबेखिनिया हो बबेयो हाग्रा गुदुथार माबा थां चलो बे गय बारिया जोंहानि गोजा दे लोगोफोर ओमफ्राय मा होनो मोनानायखाय आं बारा मोजां देखायनो मोनासै मालाबा मोजां देखायसिगोन आङो ए बेयो दाख्लै बार फैनायाव बायदोंदां आरो नोंनि बिस्कुट लाबोसै दे मोजां मोनदों गामियाव फैनानै गोग्गो काक होनदो काक होनदो दे आबैजों गेले ओइ गारिखौ दांना गुदुं आखाइ थुगोन नै काक होनदों ओइ ayo kakak ini abuah kakak lah bener abuah kakak lah bener nah kakak apa le geligan mahang sih lebih kok ini di termasuk Jangan kakak
갑갑 하대. 깍깍 나 세면니 가든가. 세면니 위 많이 왜? 응. 세면 좀 봐. 응. 지금 자 본다. 나 비마 없네. 이거 그만 씌워대. 그만 씌워. 아유 밤불라라는 tao khi đông nhau guitar ấy 누가 상나 밥모나 다야는 해주네. 아, 소금 넣어 봐. 자.